बिआर फेरेंगा एबा रनजित बसुमतारी बिथांखौ नोंथांमोनहा मिथिगौना? थारैनो नोंथांमोनहा मिथिगौ। जाय सासे बिटिआर सरकारनि गोख्रों दैदेनगिरि एबा 14 नं चिरांदुवार बियाबनि इएम बिथाङानो जाबाय रनजित बसुमतारी। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा इएम रनजित बसुमतारीनि थाद'नाय गैयै रायजो राजाफोरनि जौगाथायनि थाखाय गोबां लामा दालां बानायना होनायखौ जों बयबो मिथिगौ। थारैनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा एबा सीएम प्रमद बर'नि मिशन आरो भिजन लानानै बिटिआर ओनसोलनि गासैबो बिथिंखौ नोजोर बोनानै जौगाथायनि हाबा मावनाया दिनैनि समाव रायजो राजाफोरखौ गोजोन होनो हादों। थिग बेबादिनो 14 नं चिरांदुवार बियाबनि इएम रनजित बसुमतारीयाबो गावनि बियाबाव थाद'नाय गैयै रायजो राजाफोरनि जौगाथायनि हाबा मावगासिनो दं आरो इएम रनजित बसुमतारीनि बेबायदि हाबा मावनायखौ 14 नं चिरांदुवार बियाबनि रायजो राजाफोरा गोजोननाय फोरमायनायखौ नुबोबाय थादों। बेबादिनो दिनै गावनि बियाबनि सिङाव थानाय दरनै गामि भुरसारा आरो दै गुदुं दलफानि गामिनि गोलाव लामाखौ सेन्ड ग्रेभेल होनानै बानायनानै होयो। बेबायदि मददखौ मोननानै इएम रनजित बसुमतारीखौ थागिबि रायजो राजाफोरा गोजोननायजों साबायखर बावो। जोंनि बे भुरसारा थाइखाजरा बिसिडिसिनि आन्दाराव थानाय जोंनि बे भुरसारानि बे गैयाब्लाबो जोंनि दानथक रड एलपि स्कुल टु जोंनि आवजारगुरि लामा, बे लामाया गामिनि लामाया दैनि दैलां बोथोरावहाय थाबायनो थाखाय बिराद खस्थ'मोन। दिनैहाय गमामायैनो जोङो गोसोखौ मोजां मोनदों, मानो होनब्ला जोंनि श्रीजुत सार रनजित बसुमतारी इएम लेन्ड एन्ड रेभिनिउ मिनिस्टार बिथांखौ जोङो भुरसारा गामिनि जानानै जोङो बे साबायखर होदों। मानो होनब्ला बिथाङा जोंनि खस्थ'खौ नुनानै बिथाङा दिनै गावनो जोंनि बे भुरसारायावहाय जिसिबि आरो ट्रेक्टर बेबस्था खालामनानै नायदो नोंथांमोना बे लामाखौ दिनैहाय मथा मथि साधारन बाला अन्थाइ गारब्लाबो हयथ' बिराद दिनैहाय मोजां जाबाय। दिनै बेखायनो जोंनि भुरसारानि गामिनि आंजोंहाय नै साखाथि बाखाथि दङ महिलाफोरबो दङ, बिथांमोना जोबोरै गोसो गोरबोजों हामबाय होदों बे समावहाय। मानो होनब्ला बे लामाया मोजाङैनो जाफुंबाय। गैयाब्लाबो 2 किल'मिटार जोंनि भुरसारा टु आवजारगुरि लामा, बे 2 किल'मिटार लामाया दैलां हालाङावहाय बिराद खस्थ'मोन। खिन्थु दिनैहाय जों नुनो मोनबाय सारनि इएम सार रनजित बसुमतारीनि दैदेननायावहाय बिथाङा जोंनो अनसुंथाइ बे लामा खोनायावहाय जोंनो गोबाङैनो साबायखर जों बावनो सानदों। बिथांखौ जों गोसो गोरबोनिफ्राय गामिनि जानानै आङो बिथांखौ बिसेस आं हामबाय होनाय थाबाय। इएम सार बिथांखौ नोंथांमोना गोबां बाख्नायबाय। थारैनो नोंथांमोना बिटिसि बिसायख'थियाव इएम रनजित बसुमतारीखौ बिजाथि महरै मोनफिननो हास्थायो नामा? निस्सय बे सोरखौबा जोङो रनजित बसुमतारीखौल' बाख्नायनाया जानाय नङा। मानो होनब्ला जायनो पाब्लिकनि थाखाय सेवा खालामगोन, जायनो पाब्लिकनि थाखाय मावगोन, बिनि थाखायनो निस्सय जोङो हेफाजाब होगोन। निस्सय दिनै रनजित सारा जोंखौ बे भुरसारानि खस्थ' मस्थ' लामा सामानि नुनायखौ बिथाङा जोंखौ नुनायखाय जोंखौ हेफाजाब होबाय। बिनि थाखायनो फैगौ बिसायख'थिनि इलेक्सननि समाव निस्सय जोंनि बे भुरसाराया बिथांजोंनो जोङो नांगौ समाव जोङो हेफाजाब होगोन आरो फैगौ दिनफ्रावबो जोङो बिथांजोंनो जोङो अरायसम जोङो हेफाजाबाव जोङो होबाय थागोन। थेंक इउ। गिबियावनो मिडिया पार्सन नोंथांमोनखौ बरायबाय। जों मिथिगौ दिनै जोंनि बिटिआर खुंथायनि जिथु मानब गेदेर जा इएम रनजित बसुमतारी बिथाङा जोंनि बे दै गुदुं आरो दलफानि एरियानि जिथु थासारि बेखौ बिथाङा फैनानै नुफैदों। बेखायनो जों दिनै जेब्लाबो बरायो आरो जों हांख्रायो बिथांमोना दिनै जोंनि बे ओनसोलनि जिथु थासारि, जेरै लामानि जेंना होनबा जों बुजियो, जेरै फरायसालियाव थांनो गथ'फ्रा दिनै गोबां जेंना दंमोन आरो जों लोमजा साजा जाबा जों एम्बुलेन्स गारि लांनो लाबोनो बिराद जेंना दंमोन आरो जों बोराय बुरै जेनेबा हाट बाजार बिजनेस खालामनो दिनै जोंहा जेंना दंमोन। दा बेफोर जेंनाखौ जोंहा जोंनि बिटिआरनिनो जोंहा मानब गेदेर इएम
रन्जित सारा गासैबो बिथिंखौ बुजिनानै दिनै जोंनि बे दै गुदुं आरो सेलेका एरिया ओनसोलाव सेन्ट ग्रेभेल होनानै जोंखौ जितु रायजो राजाखौ मोजां हाबाफारियाव लाबोदों जों जोबोद गोजोननाय दं। जों आसा फारियो फैगौ समफ्रावबो जोंनि जे बिटिआर गभर्नमेन्टनि जितु मावगिरि मानव गेदेर जा प्रमद बर' सार आरो बेजों लोगोसे गासैबो मावसोम बिथांमोनहा जोंनि बे ओनसोलखौ जि गुबुन जायगायाव जेरै जौगाखांहोदों बेबादिनो जोंनि ओनसोलखौबो गासैबो बिथिङाव जौगाहोगोन होननानै जों आसा फारियो। दा जोंहा बुंनांगौ जेबो गैया। जोंनि दुखु सुखुखौ बिथांमोनहा फैनानै नुफैनानै जि समाव हाबा मावनांगौ बेखौ मावदों जों जोबोद गोजोननाय दं। जों जेब्लाबो बरायो आरो फैगौ समफ्राव थिग बेबादिनो गोदान सरखार दानानै जाहाथे बे ओनसोलखौ गुबुन जायगायाव जेरैखि जौगाखांहोदों फरायनाय जेरै गोग्गो सावस्रि लाखिनाय आरो गोबां बिदिनो आबादनि बिथिङाव जेरै जौगाहोदों बेबायदि जौगाहोथों बेखौ जों आसा फारिनानै जों बेखौनो बुंबाय। गोजोन्थों।